खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बडलेण्ड सेनियर सिटिजेन फरामनि जे मावख' लुजागोन बावहाय आंनि एमएलए जि आनटाइड फान्ड बेनिफ्राय 10 लाख रां होनाय जादोंमोन बाउन्डारि वाल लुफुंनो थाखाय दा बे बाउन्डारि वालखौ लुफुंनाय जाबाय आरो दिनै बेखेवनायबो जाबाय बावहाय बिथांमोनजों रायलायनो मोननानै जोबोद मोजां मोनदों मानोना बे सेनियर सिटिजेन फरामाव गोबां जोंनि क'क्राझारनि बर' आरो बर' नङै गागि सुबुंफ्रा बेयाव दङ सोरबा कलेजनि प्रिन्सिपालमोन सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियारमोन सोरबा गिदिर पुलिस अफिसारमोन जोंनि खाथियाव दं सिआरपिनि सासे रिटायार्ड सिअ'मोन दा बेबायदि गोबां माने लेखा गोरों गिदिर साख्रि लानानै आजिरा मोननाय सोरबा बेंकार बेबायदि दङमोन दा बिथांमोना ज' जानानै माने सिनियर सिटिजेन फराम बानायदों बिथांमोना मोनसे मावख' लुबैदों दा बिनि सिगां मोनसे बाउन्डारि वालखौ खालामनानै होनाय जाबाय दा आसा खालामदों जोंनि मानाव गेदेरसिन बिथांमोननो मोनसे मावख' लुनानै होनायनि बाथ्रा होदों आरो दा बे खामानिफ्राबो जागायगोन बिथांमोना जाहाथे बेहाय जमा जानानै जोंनि क'क्राझारनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय मोजां माने खामानि मावलांनो जाहाथे बिथांमोना हायो बिथांमोननि जिथु सिन्था गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफ्राव खामानि मावबोनानै बिथांमोननि जिथु एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ समाज जिबनाव ससियेल लाइफआव जाहाथे बिथांमोना बाहायलांनो मोनो बेबायदि माखासे बिथांमोना अलरेडि हाबाफारि मावगासिनो दङ आरो बेयाव जुदि मोनसे मावख' थायोबा बिथांमोना बाव जमा जानानै सावरायनानै क'क्राझारनि थाखाय बिथांमोना मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै जों আৰু ইয়াত যিমানবোৰ আহিব আমাৰ ইন্টেলেকচুৱেল বডলেণ্ড সিনিয়ৰ সিটিজেন মানে এক্সপাৰ্ট নলেজ যিমানবোৰ ইয়াত বহি চিন্তা চৰ্চা কৰিব আমাৰ বহুতখিনি ক্ৰিয়েটিভিটি বাঢ়ি থাকিব আৰু this can be transferred in policy making of our जोंनि बे लिडारफोरा आरोखि पार्टिकुलारलि बेलेग नङाबाबो जाहाथे बे प्रमोट আমি এই बेयो जोंखौ साजेस्ट खालामदों এইখিনি एथ' दिन आसु मुभमेन्टनि समनिफ्रायनो जोंनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे दावराव दावसि जाबाय सिगां जाहैबाय बर'जों हारसाफोरजों बेनि उनाव जाहैबाय सावथालजों बर'जों बेनि उनाव बांगालजों बर'जों जोबनो गैयै कन्टिनिउआस बे जाहैबाय स्ट्रागोला जागासिनो दं आरो बे मेक्सिमाम भिक्टिम जादों बर' समाजा जोङो माबा फारसेनिफ्रायनो जोंहा बहुद लस जाबोदों आरो बेनिफ्राय बड'लेण्ड एकर्ड खालामखांनायनि उनाव पार्टिकुलारलि बे बिजेपि गभर्नमेन्टनि दिननिफ्राय जों मोनसे मोजां मोनसे इनभल्भमेन्ट मोनदों आरो बिनि आगोलाव जोंनि गेजेराव जि आगोलाव बिसास दंमोन मोजां मोनलायनाय भाब दंमोन इन्टिग्रेसन भाब दंमन बे जिनिसा बे जोंनि कन्टिनिउआस कनफ्लिक्टनि गेजेरजों गावस्राजोबदों बायग्लिजोबदों आरो दा बेखायनो बिथांमोना साजेस्ट खालामदोंमोन नोंसोर बे गोरों सेक्सन मानसिफ्रा मानो सिरि सिरि थाबाय थायो नोंसोराबोथ' बुंनांगौ खामानि दं नोंसिनि मेगनावनो हाजार हाजार मानसि थैलांदों सिलिंखार जालांदों जोंनि गेजेराव जिथुनाखि जुग जुगामि जोंनि गेजेराव जिथुनाखि ऐक्य संहति दंमोन बिसोर गावस्रालांदों बिनि सोमोन्दैथ' नोंथांमोना बुंनांगौ बिदिनदों आरोखि बे एक्सट्रिमिस्टफोरखौ गिनानै नोंथांमोना एखे सिरि थाब्लाथ' जानाय नङा ओमफ्राय पार्टिकुलारलि बे बिजेपि गभर्नमेन्टआ जेब्ला फैयो बेहाय मोनसे मोजां मोनसे इनभारनमेन्ट फैदों समाजखौ दाफिननायनि समाजाव सान्तिखौ लाबोफिननायनि आरो बेनिफ्राय बे होननायखाय जोङो गियोमोनब्लाबो आरोखि बिथांमोननि बेबायदि इन्सपिरेसन मोननानै बे बड'लेण्ड सिनियर सिटिजेनखौ गायसननाय जादों आरो बे नामा बड'लेण्ड सिनियरबाबो बर'नि नङा आरोखि बेहाय बाङालि सावथाल मारुवारि असमिया गासिबो कमिटिनि मानसिफ्रा बेहाय दंजोबो आरो थांखिया जाहैबाय जोंनि गेजेराव गोमोरलांनो हमनाय ऐक्य संहति मोजां मोनलायनाय बे ट्रेडिसनखौ जोङो एस्टाब्लिश खालामफिननांगौ आरो जों गायसनबाय 2022 बे बड'लेण्ड सिनियर सिटिजेनखौ गायसनदों आरो बेनिफ्राय लोगोसे अनेक जों सेमिनार गायसनदों आरोखि सेमिनार खुंदों इन्टिग्रेसननि थाखाय जोंनि गेजेराव भातृत्व मोजां मोनलायनाय बेबायदि भाबखौ इस्टाब्लिशमेन्ट खालामनायनि थांखियै जोङो अनेक मिटिं खुंदों बिटिसि एरियानि समस्त जायगायाव जोङो मोनब्रै प्रत्येक डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा सेमिनार खुंदों नेशनेल लेभेल सेमिनार आरो बेबायदिनो जोङो जोंनि खामानिखौ आवगायबोदों आरोखि जुदिअ जोङो
resources थोजासे मावनो हायाखै Duran Cup आनार সময়ত मुलुगाव কৈছিলে কি मानसिफोरा लाभ? मोजां इमान টকা পইচা मानसिफोरखौ खरच হৈছে। सेटिसफाइ But खालामनो हानाय बायदि जों into that सिगनिफिकेन्ट আমি जेबो खामानि will मावनो never go हायाखैबाबो to that range। जों बे खामानिखौ এই दासिमबो পইচাটো बाद এতিয়া होआखै কি आरो হৈছে? मावगासिनो আমি दङ related जोङो ज' 100 ज'नो crore बाङालि এতিয়া बर' stadium मारवारि আহি আছে। सावथाल যিমানবোৰ नेपालि जोंनियाव बहुत আমাৰ, नाम्बार दं central ज' ज' minister एसे एसे আহিছে, जों state आवगायबोगासिनो minister दं আহিছে, आरो সদায় কিবা दा নহয় जोङो কিবা बेहायनो এই sporting activities ৰ रायज्लायनानै কাৰণে एमएलए gift सारखौ টো দি जोंनि গৈছে। लरेन्स এতিয়া सारखौ cricket जों खावलायो आरोखि কথাটো ক'লে, दा जुदि जोंनो এতিয়া होयोब्ला ফুটবলৰ best बाउन्डारि stadiums বিলাক ইয়াত আহিব। बाउन्डारि लुनायनि थाखाय सायर আমাৰ होमब्ला जों officer गोजोनगोन বিলাকৰ লগত बिदि होननायखाय সদায়, लोगोन কোনো आपत्ति মানে खालामा बेखौ flight होदोंमोन 10 director ৰ लाखनि লগতে सेंसन আমাৰ ইয়াত आरो যদি बेजों coaching जों बेखौ लुफुंबाय coach आरो কৰিব students आरो जों सानदोंमोन आरोखि जों जुदि players खुनु বিলাকক गभर्नमेन्ट coach কৰিব ग्रान्ट আহে। मोनाब्ला जों সিহঁতৰ লগত खांनानै মই প্ৰায় लुनो বহুত होननानै ভাল अलरेडि আলোচনা खावसे কৰিলোঁ। लुखाबायमोन आरोखि बोले कय उनाव आपके बिसोरो यहाँ पे ग्रेन्टखौ साय का जासिनायखाय जोङो जोंनि जैसा बे environment है, खांनायखौ बाद होनानै लेकिन दा बे भारत के किसी भी कोने में ऐसा दा नहीं। जोंनिया बेनो थांखिया आरोखि इमानखिनि खालि and बर'ल' these नङा are all your थांनानै थानोब्ला जोंथ' contributions। प्लुरेल আৰু ससाइटि ना আপোনাৰ পৰা সেইবোৰ बे बर'जोंल' जाया expertise আমাক লাগিব। जोङो And not only this, स्थायी আমি शान्तिखौ এতিয়া जुदि जों cultural बेहाय गायसननो sectors, सानोब्ला प्रतिष्ठा human खालामनो resource सानोब्ला development ৰ बयनिबो কথা ক'লেই আমাৰ सहाय all this सुबिदा comes नांगौ into account। बयनिबो जे खोथाखौ सिन्था GI खालामनो আমি गोनां 21 जायो 21 बेफोरबायदि थांखिखौ लानानै আমি जों बे production बर'लेण्ड GI सिभिल বিলাক আমি পাইছোঁ। सिभिलियना खामानि ইয়াত मावलागासिनो আপোনাৰ दं help बे नन লাগিব। पलिटिकेल পালে अर्गेनाइजेसन মাত্ৰ নহ'ব, आरो जोंहा implementation আমি কৰিবই লাগিব। खामानि We मावग्रा need your माबाया जाहैबाय expertise। पावारा जाहैबाय फाइनान्सियेल पावार ideas सब বিলাক रकमेन्ट पावार गभर्नमेन्टआव লাগিব। थायो এতিয়া বহুতখিনি बेखायनो जों আমাৰ, गभर्नमेन्टजों क्ल'जलि ইয়াৰ एस'सिएसनाव এতিয়া थानानै GI टेগত दा আহি जोंनि গ'ল। खामानिफोरखौ আমাৰ मावगासिनो বহুতখিনি दं food आरो products जुदिও আহিব। जों नांगौखिनिखौ मावनो केनेকৈ हायाखै কি जों কাম सानो কৰিলে আৰু बेफोर বেছি जायोब्ला ভাল जोङो হ'ব। लासै लासै We मावनो need हागोन your knowledge। जोंहा हा गैया আপোনাৰ knowledge न' मोनोब्ला बै जों আমি পানীৰ কথাটো ক'লে পানীৰ কথা আমি हाउस বহুত खालामनो কষ্ট सानदों टेन्ডাৰ কৰি बिगाबावबो जानो हागौ হৈ আছে। आरो So we इनकाम are जेनेरेटिं trying our नङाब्ला level गभर्नमेन्टआ best। जोंनो फैसा होबाय थानो বহুতখিনি हाया সময়তো আমাৰ बेखायनो যে जोंहा ডাঙৰ माल्टिपार्पास infrastructure আহি গ'ল, তাত प्रजेक्ट दं encroachment যে बे হৈ गेस्ट গ'ল, हाउस जागोन যাতে একো গণ্ডগোল बेनिफ्राय নহয়, बायदि সিহঁতক धरननि বুজাই মিলি কিবা रिक्रिएसन কিবি सेन्टार কৰি जागोन আমি बेफोरनि encroachment-ৰ পৰা गेजेरजों এতিয়া जोंनो इनकाम खालामनानै মানে जोंनि खामानिखौ मावलायनो মুক্তি मोनसे পাইছো थांखि लादों এইখিনি এৰিয়াত। आरो কিন্তু बेसिनसै এতিয়া কাম आरो जों হৈ बै আছে, रायजोनिफ्राय pipelines বিলাক হৈ सहाय আছে, मोनगासिनो আমি दं दासिम বিচাৰিছো। আৰু बेखिनियानो ইয়াতো थेंक इउ আপোনাৰ ভাবা, I we would need like your to help। extend যাতে deepest আপুনিও gratitude ইয়াত to আমাৰ our আদাবাৰী beloved গাঁৱৰে and respected গাঁৱৰ MLA sir, উন্মানীয় Warren sir, গাঁওবুঢ়াসকল for আছে। providing আমি 10 as a lakhs sole rupees for gesture, এই constructing আদাবাৰী the অঞ্চলতে boundary আমি wall of pipeline Boroland justice from ৰ BTR পৰা head office, বুজাব পাৰো নেকি, Choto ক'ব পাৰো Adabari. নেকি? We are very এতিয়া much thankful and আমাৰ pleased ইয়াত national that they have park ৰ কথা encouraged ক'লে। us to National proceed. park, That's Raimana because we are National all of Park, our old বহুত this এইটো person. almost So this government নাইকিয়া হৈ has গৈছে taken এতিয়া। some initiative Raimana towards for the National benefit Park, of it was old sections of মানে people, almost and that's lost। why we are thankful to এই them. এৰিয়াটোৱে I নাইকিয়া wish হৈ গৈছিল। আমাৰ they also in ইমানবোৰ future তাতে মানে এতিয়া আজি provide their মানুহে মানে আমি help চবে for us কথা and we will পাতি also cooperate with মানে them. মানুহে আমাৰ